So hi friends, welcome to my YouTube channel. ओमफ्राय जों माने आं दिनै गहापुर थांनाय जादों guys. First time दिनै गहापुराव थ' माबायदि जायगा नायनो थांसै. दिनैसो first time आरोना guys, first time दा ससे माने साइकेलजों फैदो दा ससे रंगियानिफ्राय माने ट्रेनजों थांगोन आरोना guys. ट्रेनजों थांगोन दा ससेखौ साइकेलजों फैग्रोदो दा ट्रेनजों थांसै हरावसो जागोन नालाय टिकेटआ माने guys दायो 8:00 बा 9:00 जागोन आरोना दा माबायदि जायगा मा नायनो थांसै ओरैनो गिदिंथावथाव आरोना guys. A few moments later. Number platform Trip Guwahati Dekargaon Intercity Express via Raha kind address via Raha Intercity Express. अच्छा 8 down Guwahati Dekargaon number 15815 down Guwahati Dekargaon Intercity number 3 Onojopuri Motor. जोङो माबाया रंगिया ट्रेस्टिं संबाय आरोना guys. दा माने दा थांनो जाथ'वाखै दा एसे जोंनाव दोङो दा माने गैथ'वा